जोङो बुंदों आसामाव असमियाफोरनि दबथायनायाव पुलिसनि अत्यासाराव खुनु मोनसे जौगाखांनाय। बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बर' हारिनो लामा दिन्थिलांनाय, थांनानै थानो सोलोंनाय बेसेन गोसा बिबुंथि। गुबुनारिफ्रा जोंनि जौगानायखौ लुबैया। जों जुदि रायजो मोननोब्ला सोमावसारनांगोन। बड'फानि मोन्थोर, थां आरो थांनानै थानो हो। बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि दानायनि सिमां। जोङो बुंदों आसामाव असमियाफोरनि दबथायनायाव पुलिसनि अत्यासाराव खुनु मोनसे जौगाखांनाय जानो हाया, बर'नि निरापत्ता जानो हाया। बेखायनो जोङो आलादा रायजो मोनब्लाल' थांनानै थानो हागोन आरो जौगाखांनो हागोन आरो पुलिसनि अत्यासारनिफ्राय बारग'नो हागोन होननानै जोङो खेबले खेबले बुंबाय थादों। अदेबानि दानि सेन्ट्रेल काउन्ट्रि रिप्रेजेन्टेटिभ रामबिलास पासवाना बुजिनो मोनदों। बिथाङा जोंनि लेन्ड प्रब्लेम, हानि प्रब्लेम, साख्रि बाख्रिनि समस्या बा जोंनि जौगाखांनाय बा पुलिसनि अत्यासार, बेफोरनि सोमोन्दै बिथाङा बुजिनो हादों होननानै जों सानदों। दा जाय हक, जोङो दा गुरुत्थ होनांगौ बाथ्राया जाहैबाय जे सोमावसारनायखौ जोङो जगार खालामनो हायाब्ला जोङो रायजोखौ गोरलैयै मोननायाव गैया। जों बेखौ दा स्पस्त नुनो मोनदों। आरो हयथ' रायजो मोननो थाखाय एसे गोलाव सम सोमावसारनांनो हागौ, जे सोमावसारनाया हयथ' 5 बोसोरबो जानो हागौ, 10 बोसोरबो जानो, रायजोखौ जों मोनगोन। दिनै पान्जाबाव 10 बोसोर जालांबाय, थेवब्लाबो जेबो मोनसे जायाखै। आरो काश्मीरावबो जारैबायदि मोनसे सोमावसारनाय जाखांदों। जोंनावबो हयथ' बिब्दिनो मोनसे गोख्रों गोलाव सोमाव।